बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बादिनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरा इउपिपिएल दैदेननाय सरकार फैनायनि उनाव गोदान सरकारनिफ्राय गोबां मिजिंथिदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय मजा बस्तिनिफ्राय खोला सिमला बागान गामिसिम थांलाय फैलाय खालामग्रा 3-4 किल'मिटारसो गोलाव लामाया गोबाव समनिफ्रायनो सरकारजों नायसनजायालासे गोग्लैसोनानै दङ। गोबां गामिनि सुबुंफोरा बे लामाजों दैज्लां बोथोर समाव हान्थिनो जोबोद गोब्राब जेंनायाव गोग्लैनो गोनां जाबोदों। फरायसालि, हाथाइ बाजार, देहा फाहामसालि बायदिफोराव थांनाय समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों होननानै फोरमायदों ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा। बहुद खस्थ' जानानै दं जों। गोदान सिगांनि सरकारनिफ्रायनो जेरै सरकखौ नायसनाखसै, जोंनि गामिखौबो नायसनासै। बहाय गामिया गंब्रै गंबा दङ, मोनब्रै मोनबासो। बाय बे लामाजोंनो एखेबारे कलेजाव थांग्राफोर, गोजौ फरायसालियाव थांग्राफोर बिसोरो गाव गावनो गांफा गांफा जि लानानैसो नैबे दैखौ बारनाय जायो। बाहाय खुनु ब्रिज-ट्रिजनि जेबो माबाखौनो नाया जोंखौ। बे नायियावनो जोङो दा दुखु मोननानै गोदो एबसु आन्दलनिफ्राय एबसु पार्टियाव सिथाबनानै जों दिनैसिम इउपिपिएल दानि प्रमद बर' सारनि सरकारसिम जों दिनैसिमबो जेबो मोनाखै। दा जों मोनसे खावलायनो लुबैदों दानि गोदान सरकारनाव जे जोंहा बेबादि लामा खस्थ' जानायनि थाखाय जाहाथे प्रमद सारखौ जोङो जोंनि थाखाय एसे अनहर जानो लुबैदों। बेवहाय गोबां पार्टि जाना थांदोंब्लाबो गोदोनिफ्रायनो जोंनो जेबो मोनाखै। मा मोननो ओरैनो तुसा गांसेबो मोनाखै, साथा गंसेबो मोनाखै। गासिबो माबाखौनो अनुदान होनायखौनो जों मोननाय जायाखै। न'आथ' गोजानबाव, फायना खाना गोजानबाव आरो सरबाबो गोजानबाव। बेबादि हिसाबै जों बिराद दुखु खस्थ' खालामनानै दङ। बेवहाय बैथिंजा औवा दालां होदोंमोन, बेवहायबो मानसिफ्रा गोलै गुलायदों साथ्र साथ्रिफ्रा। दा बेखौ जाहाथे माने जोंनि दा गोदान सरकार प्रमद सारा जाहाथे माने जोंखौ दान हरो, बेनिखायनो नायहरो। बेनिखायनो जों प्रमद सारनिसिम अनुरद बा खावलायनाय थादों आरोखि, जाहाथे माने आफाया जोंखौ अननानै जाहाथे माने खालामना हरो जोंनि बे दुखिया गामिखौ। गामिया फार्स्टआवनो जोंनि मौजा बस्ति, बेनिफ्राय हफा बस्ति, ओमफ्राय आमलाइगुरि, ओमफ्राय थाराइबारि, बेनिफ्राय बे रडआ थाङो एखेबारे बै सिमला बागाननि ब्रिज गोनां मोनसे रड जादों गावसिनि ओरै सा खोला नैबेसिम सौहैनाय जायो। बेवहाय हाग्रानिबो मानसिफ्रा हाग्रायाव माबा खालामनानै थानाय रायजो जानाय गथ'फोर दं, बिराद गरिब बिसोरबो बे लामाजोंनो फैनानै फरायसालियाव फैयो। गुबुन जेंनाया बेबादिनोसै, गोबां जेंना दं। मा जेंनाखौ बुंथ्र'नो। दिनै जोङो लुबैदों जे जोंहा न' गंसेबो गैया सरकारनिफ्राय, फायखाना गंसेबो गैया सरकारनिफ्राय, आरो जोंहा नैबे जोंनि गामि गेजेरावनो मोनसे ब्रिज लुबैदों। बेनिफ्राय आरोबाव ओरैहाय बै सोनाबहा मोनसे बेरगाव दै दं, बे बेरगाव दैयावबो ब्रिज लुबैदों। ओमफ्राय ओजोंहाय बेयो बुहुर दै, बे बुहुर दैयावबो जोङो लुबैदों ब्रिज। आरो लामाया मोजां जाजोबजानो लुबैदों। ओमफ्राय दंग'नि साखा दंग' दङ दुब्लियाव सोग्रा, बेफोरखौबो जों माने फुट ब्रिजफोर मोनोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै जों आसा थियो आरो। आफादतनि थाखाय भिसिडिसि बा ब्लक लेभेलनिफ्राय जेबो बेब'स्था लानाय जायाखै नामा? लानाय जायाखै। आर'जलाइ होनाय जादों? आर'जलाइखौथ' होनाय जायाखै। दा बेखौनो मिडियानि जों गेजेरजों जों आर'जलाइबो गारनो गोरोंफोरखौ फाथायहरनो नागिरदों, जाहाथे माने प्रमद सारा जोंनो बे फाथायहरोबा जाहाथे माने मोजाङै मावनानै हरो, सोलिहरो। बेखौनो आं बुंनानै एसेयावनो दोनबाय। बे जोंनि अबस्थायानो जाहैबाय सिगांनि बिपिएफ सरकारानो नायासै, बिनि थाखायनो बेबायदि हालोद जानानै थादों। 17 बोसोर सलायदोंबाबो माने जोंनि लामा आरो आइ न'फोरखौ हरासै। सरकारनि जि आसन फैदों बेखौ जेबो जोंनि मजा बस्तियाव हरनाय जायाखै। दा बिटिआर सरकारखौ दा आं खावलायनो सानो जाहाथे जोंनि लामाखौ बानायो, जोंनि जि नैबे न' मोनाखै बेखौ जाहाथे हरो। दा बेखौ आङो मिजिंथियो। बे लामाया बेसेबां किल'मिटार जागोन? बे लामाया गैयाबाबो
5 किल'मिटारसो जागोन बबेनिफ्राय बबेसिम नैबे भुटान बर्डार माबा मेन रड दङ बिनिफ्राय हाबजेनो बिनिफ्राय सोरखिहैगोन सिमला बागान रड मा मा गामि गामिया जाहैबाय जोंनियानो 1 नाम्बार जाहैबाय मजा बस्ति आरो अखा बस्ति गेजेराव बिनिफ्राय साउथ सिमला बागान बिनिफ्राय सिमला बागान दैज्लां समाव माबायदि खस्थ' जायो दैज्लां समाव अनेक खस्थ' जायो जोंना गथ'फोरा स्कुलाव थांनाय फैनायाव बिराद दिगदार जायो आरो हाथाय दखान जानो बिराद जारला जायो बिनि थाखायनो बे लामाखौ दानि बिटिआर सरकारा बानायनानै होयोबा बहुत मोजां जागौ बेखौनो आं बुंनाय जायो बे लामानि गेजेरावनो खंनैसो दै दं नोंसोरो बेहाय मा जाजानो लुबैयो बे लामानि दैयाव जोंना दैया मेरला फिसा फिसौ दङ दा जोङो ब्रिज मोनोबा मोजां जागोन ब्रिज नङाबा जानाय नङा माने बिराद गिदिर जायो बे दैया दैज्लां बोथोराव माबायदि हान्था मेला खालामो हान्था मेलाया खुनुरुखुम बारसोम बुरसोम हान्था मेला खालामो आरो बांद्राय गिदिर देरबाथ' जों बारनोनो हाया आरो